मोनाबिलिनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दायो आङो दङ जोंनि उसुंसेन थानाय जिथुनाखि आसामालाखौ मावनो थाफैनाय कम्पानि। दा बे कम्पानियाव आङो दंफैयो। ओमफ्राय बेयाव मानो दंफैयो होनना बुङोब्ला बेयाव ओरैबायदि गिदिर गिदिर हेल'जिन लाइट बहायनानै दोननाय दं। बेयाव ओरैबायदि खुसेंग्रा फैयो आरोना। ओमफ्राय दाख्लैफोरथ' गोबाङानो बेबायदिनो बाल्थिंफा मोननाय जादों खुसेंग्राखौ। ओमफ्राय दिनैहाय खुसेंग्रा फैयाखै, ओरैनो मासे मानै आरो। ओमफ्राय नोंथांमोना मिथिखागौ खुसेंग्राया माबायदि गोथाव, फ्राय एवनानै जायोब्ला ओरैबायदि गोथाव आरोना। ओमफ्राय बेजों लोगोसे मोनसे बाथ्रा, दाख्लै बावैसो जिथुनाखि 14 नं देबोरगाव फेसबुक पेज खुलिनानै दानि बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ दाख्लै बेबायदिनो थांनाय 30 जुलाइ खालि जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि रुंसारि जानायखौ लोब्बा लाखिनानै ब्लाड डनेट होदोंमोन। दा बे ब्लाड डनेट होनायखौनो फट' पिक्सारखौहाय बेबायदिनो रिप होननानैहाय होदों आरो। ओमफ्राय रिप इउपिपिएल, रिप आबसु बेफोरबायदि पस्ट होनायखौ नोंथांमोना निस्सय नुदोंबो जानांगौ। ओमफ्राय बे पस्टखौ आंबो नुदों। ओमफ्राय दा बेखौहाय दानि तामुलपुर लाइमोन इउपिपिएलआ एफआइआर होबायनो। दा नोंथांमोना आं देखायलांगासिनो दङ। ओमफ्राय बेजों लोगोसे आङो बेखौनो बुंगोन जाहैबाय, जिथुनाखि हाग्रामा सारानो जा, जेनेबा प्रमद बर' सारानो जा, जेनेबा बेफोरबायदि गाज्रि पस्ट होनो नाङा आरोखि। जेनेबा दैदेनगिरिफोरखौहाय मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो दैदेनगिरिफोरखौ आंनि बायदिब्ला बेफोरबायदि गाज्रि पस्ट होयियानो मोजां होननानै आं सानो आरोखि। हाग्रामा सारानो जा बा प्रमद बर' सारानो जा, माबा मोनसे गोरोन्थिफोर नुयोब्ला जेनेबा सोंखारिनो हायो, सोंखारिनांगौ। ओमफ्राय बेजों लोगोसे बेफोरबायदि गाज्रि पस्ट होनायखौ जेनेबा एसे साबा नुयो आरोखि आंनि बायदिब्ला आरोखि। जेनेबा आं हाग्रामा सारखौबो बुंनो थाङा बा प्रमद बर' सारखौबो आं बुंनो थाङा आरोखि। जेनेबा हाग्रामा सारखौबो दाहो बा प्रमद बर' सारखौबो दाहो आरोखि। जेनेबा जेसेबांनाखि लिडार्सफोरखौनो जेनेबा बेफोरबायदि होआब्ला मोजां होननानै आं सानो आरोखि। ओमफ्राय दा आं भिडिअखौहाय नोंथांमोनहाय एसे सालु खालामनानै देखायलांनोसै, नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोखि। बेबायदिनो मोनसे जाथाय, बिटिआरनि गाहाय प्रमद बर'खौ फेसबुकआव गाज्रि पस्ट खालामग्रानि हेंथायै पुलिस थानायाव एफआइआर होबाय। तामुलपुर लाइमोन जिल्ला इउपिपिएल दोलोआ तामुलपुर थानायाव एफआइआर होदों। बेनि उनाव रिप एबसु आरो रिप इउपिपिएल लिरनानै पस्ट होनायनि हेंथायै दिनै तामुलपुर थानायाव मानहानि केस होनाय जादों। नै बेयावनो बहुद फैयो आरोखि खुसेंग्राया। ओमफ्राय हेल'जिन लाइटआ नैबेनो ओरैबायदि नायनो हालायि दं आरो। ओमफ्राय बेयावनो खुसेंग्रा फैनाय जायो। ओमफ्राय बेजों लोगोसे नै बैथिंजायबो दं आरोखि, बहुद दं दै। हेल'जिन लाइटआ गैयाब्लाबो मोनब्रै मोनबासो दङ। ओमफ्राय दा बेयावनो बहुद फैयो आरोखि माबाया खुसेंग्राया। ओमफ्राय बिरबुराबो फैयो, बुरबुला होनो ना मा होनो, बैथिंजाय दं होननाय हेल'जिन लाइटआ। ओरैबायदि खुसेंग्रा फैयो आरोखि, बाल्थिं लानानैल' फैनांगौ जायो। नै दा बेबायदि खुसेंग्रा आरो। अखाफोराबो बरिया मोजां ओंखारबोगासिनो दं हनै। दहाय ओरैबायदि गोसोम जादोंमोन, अखा हादोंमोन। ओमफ्राय दायो हनै नायदो, अखाफोरा ओरैबायदि पुरस्कार ओंखारबोगौलाय लोगोफोर। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मा रोखोम नांदों कमेन्ट खालामनो हागोन।